बक्सिं बादायनाय। जों उदालगुरिनि रायजो हिसाबै गोजोननाय मोन्दों जे जोंबायदि गोग्लैसोना थानाय ओनसोलावबो दिनै आसाम स्टेट लेभेलनि 44th Junior Boys and Girls Championship ट्रफिखौ जों खुंनो थाखाय बिबान मोन्दों। जों खोब खम सम मोन्दोंमोन, माथ्र दानसे खावसेल'सो सम मोन्दोंमोन आरो बेनि गेजेरावनो स्थानिय मोनसे एस'सियेसन कमिटि दानानै जोंनि उदालगुरि जिल्ला बक्सिं फेडारेसननि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै दिनैनिफ्राय बे ट्रफिखौ खुंफुंनो जों हानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय 28 तारिख बेलासिहालागै बे खेला सोलिगोन। जों आसा खालामदों बे खेलखौ जों मोजाङैनो दैदेनलांनो हासिगोन। बेखौ रायजो राजाखौ साबायखर होदों जे बिथांमोना जोंनि बे नाजानायखौ जोबोद सापर्ट खालामदों। जों बे खेलखौ आयजन खालामनायनि गुद थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलाव जिहेथु बक्सिं पटेन्सियेलिटि एरिया आरो बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जों बे खेलाखौ दिन्थिनानै बिथांमोनखौ जाहाथे जों थुलुंगा होनो, एनकारेजमेन्ट होनो हायो आरो बिथांमोना जाहाथे दिनैनि बे खेलखौ नुनानै बक्सिंनि जि गोदान टेकनिकफोर बिथांमोना बेखौ सोलोंनो हागोन आरो बेदिनो जोंनि ओनसोलखौ जों बक्सिंनि मोनसे हाब हिसाबै गायसननो हागोन। बेनिखाय बक्सिंनि जायफोर अफिसियेल स्टेट लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि दिनै उदालगुरि फैदों, बिथांमोनखौ साबायखर होदों जे जों बायदि गोग्लैसोनाय ओनसोलावबो जे बिथांमोना बक्सिं खेलाखौ आयजन खालामनो थाखाय साहस खालामबाय आरो जोंखौ हेफाजाब खालामबाय। जों आसा खालामो गासै रायजोफ्रा सहजग खालामलांगोन आरो बे खेलाखौ जों मोजाङैनो बारग'होनो हागोन। बिटिआर सरकारा खिन्थु माने बांसिन माने जोलुर आरो भलिबल बेखौल'सो बांसिन गोसो होनाय नुदों, नाथाय बक्सिं आरो एनादार माने गेलेफोरखौ एसे गोसो होनाय जादों फैबाय थानाय समखौ। ओरैनो फुटबल आरो भलिबलबा जाबाय टिम गेम, बे टिमजों गेलेनाय। खिन्थु नों बक्सिंआनो जा बा माबाफ्रानो जा टेनिस बेडमिन्टनफ्रानो जा, बेथ' इन्डिभिजुवेल गेम आरो इन्डिभिजुवेल गेमखौ फ्राय सरकारा एखेबारे इन्टारेस्ट जाया। बेनिखायनो बिटिआर सरकाराबो सम आरो नोजोर होनो हास'वाखै। बेखौ जों आसा खालामदों होगोन। दा थेवबो सरकारा नाजायाबाबो जों बेक्ति हिसाबैनो जा सम बा क्लाब हिसाबैनो जा बा ओनसोलनि रायजो राजाफोरनि नाजानाय हिसाबैनो जा बे खेलाफोरखौ जों आयजन खालामनो नाजानांगोन, आयजन खालामनांगोन। मानोना इन्डिभिजुवेल गेमखौ जों इन्डिभिजुवेल हिसाबैनो दावगानायनि मोनसे खाबुखौ होनांगोन आरो बेबायदि खाबु होनोबा सोरबा साफा सानै मानसियानो बा मोनसे मोननै क्लाबानो बेखौ दायथ' लानानै खामानिखौ मावनांगोन। दिनै हयथ' गाबोन समफोरहालागै बिटिआर सरकारा बेखौबो इन्टारेस्ट होगोन, बेनि सायावबो नोजोर होनानै खामानिखौ मावगोन। बबेबा मोनसे खेलखौ गारसोनानै दोननायनि बाथ्रा गैया। इन्डिभिजुवेल गेमफोरखौबो जोंनि सरकारा नाजालांगोन, खिन्थु जों दा सम होनो हाथ'वाखै।